हेलिकप्टार नायनो फैयो हेलिकप्टार नायनो फैनायनि थाखायनो बिथांमोना दिनै हेलिकप्टार भारा लानानै आरो हेलिकप्टार भारा बाहायनांनानै मानसि बुथुमनो गोनां जादों हाग्रामा महिलारिया हेलिकप्टारजों थाङाबा मानसियानो जाया दिनै हाग्रामा महिलारिखौ नायनो फैया हेलिकप्टारखौसो नायनो फैयो मिटिं खोनासंनो थाखाय नङा नायबानो जाबाय नोंथांमोना बिथांमोननि मिटिङाव जोबोद खम मानसि थायो हेलिकप्टारनि सोरगिदिंसो बांसिन मानसि थायो बे जानाय नङा दिनै बिथांमोना हेलिकप्टारजों बाराव बिरबाय थादों जोङो हायाव ट्रेक्टर सालायनानै ट्रेक्टरखौनो जोङो जय जय मय मय खालामो जों हानि मानसि हायावनो थागोन जोंहा गोजौआव बिरनांगौ गैया बिथांमोना दिनै हेलिकप्टारजों बाराव बिरदों बे बारावनो बिथांमोना बिरबाय थागोन जेब्लानाखि बिथांमोना अख्राङाव बाराव बिरबाय थागोन रायजोफ्रा बिथांमोनखौ मोनहासंनाय नङा मोनहास'आबा रायजो राजाया बिथांमोननो भटबो होनाय नङा रायबिल बियाबाव दिनैसिम बिजाथि फोसावनाय मथे मोननै हान्जायाल' फोसावदों इपिपिएल आरो बिपिएफ दा कन्टेस्टआ मेनलि इपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो जागोन बेनि गेजेरजों जोंहा जिहेतु बियो ट्रेक्टर आरो नांगोलनि जुद्ध ट्रेक्टर आरो नांगोलनि जुद्धआवहाय ट्रेक्टरानो नांगोलखौ फेजेनगोन इउपिपिएलआ गाव हारसिङैनो जे सरकार दागोन बेयाव जेबो सन्देह गैला हारसिङैनो सरकार दानो हानाय बायदि मेजिक नाम्बार इउपिपिएलआ मोनगोन आं दाखालिनो बुंबाय थादों जोङो एनिथिं बिटुइन 22निफ्राय 26था मासि देरहानानै जोङो सरकार दागोन जेसेबां बुथफोर दङ जोंहा आगोलनि मोनबा जिल्लायाव गोजाम मोनबा जिल्लायाव 3200 बुथफोर दंमोन दा सनितपुर बिश्वनाथनि माखासे बुथफोर हाबदेरबावबाय दा बैफोर बुथआवबो गासिबो बुथ कमिटि जे दानाय बे दानाय हाबाफारिया जोबनानै थांजोब्बाय नैबे जे बिटिआरनि जोंहा सरासनस्रा बिसायख'थि बा जेनेरेल इलेक्सन फैगासिनो दङ बिनि थाखाय जेसेबां प्रिपेरेसन खालामनांगौ गासिबो जोंना जोबजोब्बाय जोङो सेथि खोलोबनि बिजाथि फोसावनायाबो जोंना जोबनानै थांबाय गासिबो थिगैनो थाङोबा दिनैनि सानजौफु बा बेलासिनि गेजेराव नैथि खोलोबनि जे जोंनि बिजाथि फोसावनाय बेबो जोबनानै थांसिगोन आरो जोङो गाबोननिफ्रायनो नमिनेसन होनायखौ जागायगोन माखासे साब डिभिजनफ्राव गाबोननो बिजाथिफोरखौ माने आर'जलाइखौ गथायनाय जागोन बिजाथिनि बेनिफ्राय माखासेया 1 तारिख सेप्तेम्बर दाननि 1 अक्ट'खालि माखासे बिजाथिनि आर'जलाइखौ गथायनाय जागोन दा बेबायदियैनो जिहेतु थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय इउपिपिएलनि सरकारा गोबां खामानि मावबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय सान्थि गायसनखांनायनि उनावनो हा गैजायै हा पाट्टा गैजायै सुबुंफोरनो रोजा 3,50,000निबो बांसिन न'खरफोरनो हा पाट्टा होनाय जाबाय जोंहा आलारि सोरांनि गेजेरजों रोजा मन्दिर मस्जिद आरो गिर्जानो 2 लाख रां होनाय जाबाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां फरायसुलिफोरखौहाय जोङो फ्रि कचिं होनो हाबाय अनसाय बिथांखिनि गेजेरजोंहाय 50,000 फ्राय 50,000सो आइजो फालांगिफोरखौहाय मदद होनाय जाबाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 50,000निबो बांसिन फरायसाफोरनो जोङो फरायनायनि सुबिदा होनो हाबाय दा बेबायदिनो गोबां खामानिफोर जोङो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 10,000निबो बांसिन आइजो गावसुंथा हान्जाफोरनो 75,000नि 25,000 जे गिबि किस्ति बे गिबि किस्तिखौ होनो हाबाय बेबायदिनो मोनफ्रोमबो फोथाराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव स्पेसियेलि गेलेनायनि फोथाराव जोंनि गेलेनायनि फोथाराव नोंथांमोना नुबाय दुरान काप बायदि मोनसे गिदिर जोंनि इन्टारनेशनेल मोनसे स्पर्टिं इभेन्ट बेखौहाय बेयाव खुंफैनो हादों बेजों लोगोसे जोंनि 6 शिड्युल अट'नमास काउन्सिलफोरखौ लाजोबनानै ISPL बायदि जों खुंनो हादों क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंनायनि गेजेरजों मुलुगनि गोबां थुनलाइयारिफोरखौहाय खन्थाइगिरि रायथाइगिरि सल' लिरगिरि गासैखौबो लाबोनानै जोंनि क'क्राझार जे गोजोननि नोगोर बेयाव लाबोनानै जोङो थुनलाइनि बाख्रिखौ दोहोनिसिन खालामनो थाखाय जोङो खामानि मावनो हादों दा बेबायदिनो गोबां खामानि मावनायनि थाखायनो एबार प्रमद बर' सारनो फिन खनसेबाव रायजो राजाया आशीर्बाद होनो सिगांबोदों फिन खनसेबाव 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर' सारनि सरकारा फैगासिनो दङ रायजो राजाफोरखौ सेवा खालामनो रायजो राजाफोरा जेरैबायदि बिथोन आरो बोसोन होयो बेबायदि हाबा मावलांनो आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जोंनि साबना हामना खालामनायजों लोगोसे जौगासार मोनसे ओनसोल खालामनो थाखाय फिन खनसेबाव प्रमद बर' सारनि सरकारा फैगासिनो दं जायाखै जायफोर होनदों बिथांमोनासो जोंनो फिननाय होनांगोन
आगोलाव बेयावहाय दावराव दावसि दङमोन, बेयाव आर्मि केम्प दंमोन, दिनै आर्मि केम्प गैला। बेयाव उग्रपन्थी केम्प दंमोन, बा उग्रपन्थी केम्प गैला। बेयाव लाइमोन BPFनि केम्प दंमोन, BRTF केम्प दंमोन, बेफोर केम्पफ्रा दिनै गैला। बेयावहाय हरताल दंमोन, दिनै हरताल गैला। बेयावहाय जाथि जनगोष्ठीनि गेजेराव दावराव दावसि दंमोन, दाङाबाजि दंमोन। बे जाथि जनगोष्ठीनि गेजेराव दाङाबाजि आरो दावराव दावसिया दिनैनि थारिखआव गैला। दिनैहाय जोंनि BTRनि जेसेबां जिल्लाफोर दङ, मेट्रिक आनजादाव आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जोबथा थाखोआव थायोमोन। दिनैहाय चिरां जिल्ला, बाक्सा जिल्लाया गिबि सारिनि जिल्लायाव फैबाय। दा बियो मोनसे सोलायनाय नंगौना नङा? बे मोनसे परिबर्तन नंगौना नङा? दिनै रायजो राजाफ्रा हर जा खोमसि जा जेब्लायबो गिदिंनो हाबाय। गोदो मानसिफ्रा गिलुं गिलुं ओंखारोमोन, दिनै गिनाय गैला। बयबो दिनै माबा मोनसे मावनानै जानो नाजादों, बयबो सेस्था खालामदों। जोंनि गेलेनायनि फोथारफोरा हाग्रा दुजोब्बायमोन, गांसो रज'जोब्बायमोन। दिनै फोथारफ्रा साफा जाफिनदों, गांसोखौ दिनै फोसाबफिनदों। लाइमोनफ्रा दिनै गेलेनायनि फोथाराव ओंखारफिनदों। गेलेनायनि फोथाराव ओंखारनायजों लोगोसे बिथांमोना गावनि केरियारखौ दानायजों लोगोसे गावसोरनि देहाफोरखौ मोजां खालामनानै लानो हादों। बेफोर गासिबो सोलायनाय। दा बिथांमोना जायफोर अपोजिसनाव दङ, बबे मोनसेखौ सोलायनाय नुवाखै बिथांमोनाबो, बबे मोनसेखौ परिबर्तन नुवाखै। गोदो जों भट होनो थाङोबा खोरखिजों नायखोमायोमोन सोरनो भट होदों। दिनै जोंनि 5 बोसोराव गोबां बिसायख'थि जालांबाय, बेयाव रावबो खिरखिजों नायखोमाग्रा मानसि गैलिया। रावबो बेयाव दादागिरि खालामनो हाला। जाथि जनगोष्ठीनि गेजेराव दिनै अनलायनाय फैदों, मिलायनाय फैदों। बड'लेण्ड ओनसोलखौ सिगांलांनो थाखाय बयबो सतबांसा लादों। गोबां हारि माहारिफ्रा दिनै जोंनि गेजेराव जे बर' अबर' मोनसे थासारि दंमोन, बे बर' अबर'नि थासारियाबो दिनै जोबनानै थांबाय। सिगाङाव जोंनि नायल' जाल' सासेल' मेम्बार अफ पार्लियामेन्ट लकसभाखौ गुबुन हारिफ्रा सेनानै लानो हादोंमोन, अबर'फ्रा सेनानै लानो हादोंमोन। दिनै जोंनि UPPL सरकारनि दिनावहाय बे नायल' जाल' सासेल' MPखौ जोङो बर' मानसिखौ जों दैथायहरफिननो हाबाय। दा बेफोर गासिबो परिबर्तन नङाब्ला बबेथो परिबर्तन? बिथांमोना दिनै जबाब होनांगौ। बबे मोनसे परिबर्तन जायाखै, बिथांमोना बेखौ जोंनो जबाब होनाया मोजां। जिहेतु BTCआव मोनथाम खनाजों इलेक्सना गुदुं जानो थांगासिनो दं, जेरै BJP, BPF आरो UPPL। थारैनो BJPखौ देरहाहोनो माबा हेंथा होगोन नामा बे मोननै? बिसायख'थियाव मोनथाम खना, मोनब्रै खना, मोनबा खना जेसेबां जोंहा हान्जाफोर बा सोरबा इन्डिपेन्डेन्टआबो दारायदोंबा साफ्रोमहाबो बिसायख'थियावहाय प्रस्पेक्ट थायो, नङा होमबा? पलिटिक्स इज आर्ट अफ पसिबिलिटिस होननानै बुंदों। पलिटिक्सआव एभ्रिथिं इज पसिबल। सोरबा देरहानाय नङा बायदि मानसियाबो देरहायो माब्लाबा। नाथाय थासारिया ओरैबायदि, दिनैनि थारिखआव UPPL हान्जाजों फेर मारिनो हानाय खुनु हान्जायानो गैया बड'लेण्ड ओनसोलनि गेजेराव। बेयावहाय मेइनलि मोननै हान्जानि गेजेरावहाय जुद्धआ बांसिनै जागोन, कम्पिटिसना बांसिन जागोन। बे जाबाय UPPL आरो BPF। दा BPFआ जिहेतु गोबां दुरबल जालांबाय, BPFहा दिनै दैदेनगिरिफ्रानो गैला, मावथिफ्रानो गैला। गोबां समस्थियावहाय दिनै हाग्रामा महिलारि थाङोबा एसे मानसि जायो, हेलिकप्टार नायनो फैयो। हेलिकप्टार नायनो फैनायनि थाखायनो बिथांमोना दिनै हेलिकप्टार भारा लानानै आरो हेलिकप्टार भारा बाहायनांनानै मानसि बुथुमनो गोनां जादों। हाग्रामा महिलारिया हेलिकप्टारजों थाङाबा मानसियानो जाया। दिनै हाग्रामा महिलारिखौ नायनो फैया, हेलिकप्टारखौसो नायनो फैयो। मिथिं खोनासंनो थाखाय नङा, नायबानो जाबाय नोंथांमोना। बिथांमोननि मिथिङाव जोबोद खम मानसि थायो, हेलिकप्टारनि सोरगिदिंसो बांसिन मानसि थायो।